BTCखौ जोंनो दादों आरो बे BTCखौ सालायनो थाखाय बे BTCआव गणतान्त्रिक प्रक्रिया लाबोनानै राजनैतिक प्रक्रिया लाबोनानै BTCआव रायजो जानाय बिभिन्न जाति गस्टिखौ खौसे खालामनानै जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो BPF दोलोखौ जोंनो दादों। दा गेजेर समाव माखासे खारनाव एसे सम दस्रा दोलोआव थांनानै खामानि मावनाय जादोंमोन। नाथाय जोङो BPF दैदेनगिरिफोरजों मोजां सम्पर्क लाखिफिननानै आरो हाग्रामा महिलारिखौ राजनैतिक भाबै आरोबाव बोरैहाय बांसिन माने शक्तिशालि खालामनो बेखौ थिग खालामनो थाखाय इउपिपिएलआव थांनायखाय जोङो गासिबो गिदिंनानै BPF दोलोआव फैफिनबाय। आंनि समस्ति चिरां समस्तियाव आंजों जाय बिथांमोनहा फैफादोंमोन बिथांमोनखौ मोनफ्रोमबो प्राइमारिनिफ्राय लेंहरफिनजोबनाय जाबाय आरो दिनै प्रथम रानिखातायाव एराउन्ड 300 जइन जादों आरो क'क्राझाराव नै दा एराउन्ड बेहायबो 300सो जइन जागासिनो दङ आरो बिदिनो दादगारि देवस्रि ओरैहाय थाइखाजरा गासिबो जेसेबां दङ गासिबो लाबोफिनजोबनाय जागोन आरो बयबो फैनो थाखाय रेडि बाथ्राखौ बुंगासिनो ओरैनो 25th amendment जुदि जायो बेवहाय BTC सरकार बायनायनि खुनु खोथा गैया। बेवहाय दङ पंचायत राज इन्स्टिट्यूट BTCआव जिहेतु गैया 6 सिगाराव जिहेतु गैया बेखौ इमप्लिमेन्ट खालामनाय जागोन होननानै कन्स्टिटिउसनाव एमेन्डमेन्ट लाबोदों आरो मोनसेया जाहैबाय BTCआव 40टा समस्ति दङ बेखौ 60टा समस्ति बानायनायनि हयथ' एमेन्डमेन्ट लाबोगोन आरो बेबायदिनो माखासेया जाहैबाय अफिस अफ प्रफिटआ जाहैबाय BTCआव सोरबाया मेम्बार जानानैबो एमएलएबो जाबावनो हायो एमपिबो जाबावनो हायो मोननै पस्टआव थानायाव बाधा गैया जिहेतु अफिस अफ प्रफिट बे आयेना 6 शेड्युलाव लागु जायाखै आरो मोनसेया जाहैबाय एन्टि डिफेक्शन ल' एन्टि डिफेक्शनाबो 6 शेड्युलाव गैया ओंखायनो बेफोरखौसो 6 शेड्युलावबो काउन्सिलावबो लागु जानांगौ होननानै दा माने 125th एमेन्डमेन्टआ जागोन बे एमेन्डमेन्ट जानायाव BTC सरकारया माबायाव जुदि 60टा बानायनाय जायो समस्तिखौ 60टा समस्तिखौ रिडिलिमिटेड खालामनानै काउन्सिल इलेक्सन जेब्ला जागोन 2030 सनाव बे समावसो 2030 सनाव माने बे 60टा समस्तियाव इलेक्सन खालामनाय जादों बाहाय गभर्नमेन्ट बाया इन्टारिम काउन्सिल जाया। दिनैनि दिनाव नोंथांबायदि सासे मोजां इपिपिएलआव थांनानै नोंथाङा दिनैहाय इपिपिएलआव फैफिनबाय आरो नोंथांजों लोगोसे इपिपिएलनि माखासे लिडारफोराबो इपिपिएलआव ओंखारनानै फैबाय अब्ला इपिपिएलनि थासारिया माबोरै बिसोर माबा मोनसे गोहोम खोख्लैगोन? इपिपिएलआव मोनसे कनक्रिट आइडिया आरो पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै। आंबो इपिपिएलआव थाहैनानै इपिपिएलखौ स्ट्रेंथेन खालामनो दैदेनगिरि बिथांमोनजों हाइकमान्डनि मानसिफोरजों आं गोबां सावरायदोंमोन आरो गोबां आं खामानिबो मावदों आरो दा बेफोरखौ बुंला खिन्थु इपिपिएलआव मोनसे कनक्रिट मोजां पलिसि लानानै खामानि मावनाय आं नुवाखै जोबोद गोनो गोथो कनफिउजिं जानानै दङ बिथांमोना। दा नैबे इलेक्सनखौ बारहोनो थाखाय बिथांमोना जिखि पलिसि लाया बे पलिसिया साक्सेसफुल पलिसि जाया खारन दा नुनो मोनबाय जे प्रमद बर'आ बिजेपिनि हेल्प लानानै इतिमध्ये MP जाबाय आरो दा बिथांमोनहा देखायनो नागिरदों जोङो बिजेपिजों गैया मुस्लिम भट मोननो थाखाय आरो कंग्रेसजोंबो दासिमबो एलायन्स जायाखै जोङो कंग्रेसजों खालामगोन होननानै बिसोरो फावसायगासिनो दं। कंग्रेसखौबो बेखौनो बुंनो नागिरदों कि जोङो बिजेपिजों गैया नोंथांमोनजों आन्डारस्टेन्डिंआव गेलेगोन। एलायन्स आरो आन्डारस्टेन्डिं बाहाय गोबां पार्थक्य दङ गतिके जिखि पलिसि लाया इपिपिएलआ बाहाय साक्सेस जाया।